जोंनि माखासे हानि केलेंकारियाव नुजाफैनो हानाय मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोजोन साबायखर थाबाय आरो जोंखौ हेल्प खालामनानै बेयाव फिल्डआव फैनानै नायफैनायनि थाखायबो आङो बिथांमोनखौ साबायखर बावनानै आं दिनै बे एलिगेसननि सोमोन्दै एसे बुंनो नागिरदों जे जोङो नैबे हाया बे हाया जोङो गोदो जोङो आबै आबौनि सिगांनिफ्रायनो जोंनि बिफाफ्रा थैनानै थांबाय आरो जोङो बेखौ उन्दै समनिफ्राय नुबोखानाय बे रायजोनि माखासे माबायाव बेंखनाव थानानै बेयाव गोबां मोसौ गुमनाय जायोमोन जेनेबा गारजा फुजा साइड माबा खालामनानै बेंखनानै दोननाय जादों आरो बेवहाय सिगाङाव गोथैबारि नङामोन गोथैबारियाव जोङो SSB आव थांनाय हिसाबै जोङो माखासे जेंनायाव गोलैनानै जोङो बेयावनो माखासे ससे गोथैबारि खालामनानै लानांगौ जादों आरो बे बिदिनि उनावहाय जोङो बेबायदि दोनबाय थानायाव बे जाय माने दा जोंजों नांदों मेवाइ होननाय बिथाङाबो 2006आवबो खेबसे नांखांबाय नांखांनानै बेयाव जोङो रायजोआ माखासे प्रटेक्ट खालामनायाव बिसिरि थादों दिनै आरो नैबे दिनैनि दिनाव जोङो नुबावबाय बे एखे माबाखौनो बियो लाफिनदों आरो बे लानायाव जों नुदों माखासे अफिसियेलाव बिराद हेल्प खालायनाय जायनि थाखाय जोङो दाख्लै 9 थारिखआव जोङो मन्दलखौ फिल्डआव लाबोदों मोजां गुबै देखायलाङाखिसै जोंनो नैबे हाखौ आरो जेब्लानाखि जों 13 थारिखआव सिअजों रायलायो सिअजों रायलायहैनाय समाव बियो गुलुं गुजुं खोथा बुङो बे उमुगनिसो सोरबा मेवाइनिसो बेखौ मावनो हाला नै बिदि बुंबाय बिदि बुंनायाव सिअआ बुंदोंमोन जे नोङो फिल्डखौ मोजाङै भेरिफाइ खालामहै बे हाया सोरनि नंगौ सोरनि नङा बेखौ भेरिफाइ खिन्थु नैबे दाख्लै 20 थारिखआव आङो फन खालाय हरफिननायाव जाबाय बेखौ आं हानानै नंला बेखौ आङो उमुगनो मावना हरबाय बिदिसो नङा नोङो फिल्डआव मोजाङै फैयालासेनो नोङोथ' बिदि मावनो मोना हिसाबै सासे मण्डल हिसाबै नोङो माखासे नैबे नोंसिनि जाखिनि मावनांगौ दायथ' जे हाया सोरनियाव माबायदि जाना दं माबायदि जाना गैया बेफोरखौ बेंखननानै सोदांनानै होनांगौआ नोंसिनि मण्डलनि दायथ' बा सिअनि दायथ' बेफोर दायथ' थासेयावबो जुदि नोङो सोरनिबा बेक्तिनि माबा मोनसे घुस जानानै माबा मोनसे थाखा जानानै बेयाव जुदि मावनानै होयोबा बे माखासे बेबायदि समस्या फैबाय थागोन जोङो बेखौनो बुंदों जे बेबायदि जाहाथे नेक्स्ट बार समस्या फैबावा आरो बे माखासे खोथाखौ बुंदों मा फिल्डआव फैनानै मोजाङै नायालासिनो आरो गासैबो माबाखौ जोंनि रायजोनि दखलखा होननानै मिथिसेयावबो बियो मा बुंदों माखासे MLA फाथायहरनाय गुन्दा बे माबा दुथां होननाय सोदोबा मा बिलाइ जोङो दा बिनि सायाव जोङो मण्डलनि सायाव जोङो माखासे आयेनारि बेबस्था जोङो लागोनखौ जों दा आंनि मथे थिग खालामदों जोङो आरो जोङो बेखौ लाखानांगोन जाहाथे भबिसतआव बियो बेबायदि आरो माबा एलिगेसनखौ जाहाथे लाबबावनो हाया बेनिखायनो जोङो दा नैबे कयेक दिनाव बियो जाबायदि माबा होदों आरो माखासे मिडियाफ्राव नुदों आङो मिडिया बिथांमोनखौ आं मोनसे खावलायनाय जायो जाहाथे माबा मोनसे बिथोराव मा दं बेफोरखौ एसे नायनानैसो मिडियाफ्राव हगारनाया मोजां जे जाहाथे उनावहाय माखासे पाब्लिकनि माखासे गामियारिनि माखासे माबायाव जाहाथे बेफोर गुलुंगाजों फैया आंथ' मैयाबो दहायबो नुनो मोनबाय आङो माखासे UPPL माबा पार्टि होनलायनाय बेफोरबायदि जाहाथे आरो माबानायखौ जाया जाहाथे एसे नायबिजिरलायनानै जे सोरनिबा नंखाय दैदेननायाव सोरनिबा नंखाय बुंनायाव बेखौनो नंगौ होननानै फिल्डआव थाङालासिनो मोजां सार्भे खालायालासिनो जाहाथे बिथांमोनाबो हगारा आं बेखौ अनुरद खालायो बेनिखायनो जोङो दा जाय माने जस बसुमतारी माबा हाज'वारि बिथांखौथ' जोङो दा गाव जेरेखम स्टेटमेन्ट होदों जेरेखम जोंखौ फानदों जेरेखम जोंखौ नंखाय होनदों सासे मानसिनियाव बियो हेल्प खालायदों सासे मानसिनि थाखा जानानै बियो माखासे खामानिखौ मावदों बेक्तिगत माबाखौ हिसाबाव बियो जोंनिफ्रायबो कमप्लेन थांनाय हिसाबै जोङो 13 थारिखआवनो जोंनो सिअआ बे हाखौ भेरिफाइ खालायनांगौ होननानै अर्डार हरसेयाव बे खालायालासिनो 20 थारिखआवसो बियो रायजोनि माबाखौ नेवसिनानै बोरै बेक्तिगत सासेनि माबाखौ हानि माबाखौ एरियानि सेलफोरखौ बियो बोरै कम्पिउटार सोनो हाखो बोरै फाथायनो हाखो बियो हिसाबावथ' बियो रायजोनावबो सोंनांगौमोन फारनैबो सोंनांगौमोन सोरबा गबिन्द बसुमतारीनि खोथा बुंदों बे गबिन्द बसुमतारी बे अदालगुरियाव थानानै जोंनि बे चिरांनि माबा मोनसे समस्याखौ बे नुदों नामा बे मिथिदों नामा बेहाबोथ' चिराङावबो बे लकेसना सोरनि गोलैयो बाहायबोथ' एसे एडजास्ट खालामनांगौनि माबाना आरो बिथाङा बुंदोंनो आफादाव थानो हानाय मानसि 34 इयार्स बियो माबा खस्थ' खालायबोनाय खस्थ'आ नंगौ खालायदों जोंबो नुदों खिन्थु बिनिबो मोनसे खस्थ' खालायनायनि बियोदि
खस्थ' खालायनायनि रायजोनि मोजां मावनायनि समाव रायजोआबो खस्थ' मोनदों बे खस्थ' मोननाय बिनिमय बे मा होफैनो हादों बा माबायदि मोजां रायजोनो दिन्थिनो हादों बेफोरखौ दिन्थिनो हायोबासो जोङो बेखौ नंगौ होनगोन नङाबा जोङो बेखौ नोङो आन्दो आन्दो थानानै रायजोनि जुदि केलेंकारि खालायोबा जों बेखौ मालाबा गनायनाय नङा जोंनि रायजोनि बुस्थु जोंनो रायजो नांखागोन बेखौ आरो बेयाव जोङो सोरबा NDFBआनो जाथों सोरबा माबायानो जाथों जोङो बाव हगारनायनि खोथा गैया बाहाय दा मा खालामगोन होनना थांखि लाखो दा जोङो मोनसे थांखि लादों नैबे सिअआ मोननो साननैसोनि उनाव माबा मोनसे सलुसन फैगोन खालायनो होनदों बे जोङो दा सिअनाव जोङो थांगोन नैबे अफिस खुलिबानो सिअनाव थांनानै जोङो बिनि लामाया मा ओंखारो आरो बिनि लामाखौ जोंनो नांगौ आरो जोङो जुदि बिसोर जुदि मानिथाराबा माबा मोनसे खालामबा जोङो बेखौ माखासे जोङो आयेननिबो बेबस्था लागोन जों दा जोङो मथा मथि नैबे 2007आव जोङो सुनाय मथे 11 बिगा 2 काटा आदलेसा दं बे हाया मा गामिजों बे जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरि बेयो नैबे गामि दरनैनि बेंखना गोदोनिफ्रायनो दंखायो आरो नै दासिमबो दं दासिमबो प्रमान दं आबादफोर मावनाय जायो नामा बेयाव जोङो आबाद मावा सिगाङाव थारमाने जोङो राजहुवा फिल्ड हिसाबै जों दोन्दोंमोन जेनेबा मोसौ खानांगौ मोसौ गुमनांगौ नैबेबायदि हिसाबै दोन्दोंमोन ओमफ्राय नैबे 2006आव जेब्लानाखि बिसोरो नारा नाथा सेलायलायनायावसो जोङो उफाय गैयैनि जोङो रायजोनि मोनसे नेरसोन थाथोंसै होननानै जोङो बेयाव जोङो नैबे औवाखौ गायनाय जादों नै दाख्लैनिफ्राय जिनाखि माने जोङो नैबे सिडली सार्केल अफिसनि जिनाखि माने मा होनो बेखौ मण्डल बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोबाय थादों जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि मोनसे हा एलटमेन्टनि थाखाय जों एप्लाइ खालामदोंमोन बे एप्लाइ खालामनायाव जोंनिखौ नाथ्रोद बायदिसिना रोखोमनि गाज्रि बिहेभ खालामबाय थादोंमोन आरो जोङो फिल्डआव लाबोदोंमोन बेखौ फिल्डआव लाबोनाय समाव बियो नायलांनाय टाइमाव बियो बारा गुरुत्व होआ खालामदों बेबायदि खालामदोंमोन मानो होनना बुङोबा जोङो रां रुफा हरनो हायाखै रां रुफानि सायाव बांसिन सोनारो बिथाङा जाय खारनाव जोंखौ नंखाय एलिगेसन लाबोनानै रायजोनि नङा बा सोरबा बिक्ति सोरबा MLA नि बाय बाहागिनि होननानै बुंदों बियो MLA नि बाय बाहागिबो नङा बे रायजोनि फंबाय उनिखौ दहाय बुंनाय बायदि फंबाय उनिया गावनि खामानि अनसुला बसुमतारीखौ जि माने नंखाय एलिगेसन लाबोदों गावनि बिक्तिनि थाखाय थाबायदों बा माबा MLA नि फंबाय होननानै नंखाय गावनि दायनिखौ बारग'नो नागिरदों थाखा जानानै दा बेखौ जों माब्लाबा मानिया नैबे हाया जाहैबाय जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो आंनि बैसोआ दा 37 बोसोर बैसो जानायनिफ्राय आं बेखौ लांदां रायजोनि कभाराव दंमोन बियो मोसौ फोथार बिदिनो फुजा होग्रा बेबायदिमोन ओमफ्राय नै जाय बिथाङा नैबे हाखौ लानानै एप्लाइ खालामदोंमोन प्रप'जाल फाथायदोंमोन बे बिथाङा खनसेल' नङा खननै जाबाय सिगाङाव जि माने आफादाव दंमोन बियो बे आफादनि मुं लानानै बेखौ एवजोबदोंमोन बेखौ जोंनो नांजोबगौ बेबायदि जादोंमोन बेयावबो जोङो रायजोनिफ्राय प्रटेस्ट खालामनानै जोङो बेखौ बादा होनानै दोनदोंमोन दा आरोबाव बेसेबा गोबाव गेप्स थानायनि उनाव नै दाख्लैसोबाव जोङो रायजोनिफ्राय जोङो थाबायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो बिथाङाबो अफिसियेलि प्रप'जाल बानायनानै नंखाय गावसिनि न' दं होननानै गावसिनि आन्दाराव होननानै बेखौ 3 बिदा फंबायनि नामाव खालामदों बा एप्लाइ खालामदों दा बेखौ जों मिथिनानै जोङो मण्डलजों थरख' बिथरख'बो जादों बिथां सासे इन्डिभिजुवेल जिथुनाखि एप्लाइ खालामनाय बिनिखौल' बांसिन गोसो होयै माने कम्पिउटाराव आपल'ड खालामबाय आरो रायजोनिखौ नाथ्रोद बिदिनो अबेबा खनायाव दोनबाय थानाय जादों दा बेफोरनो जों बुंनांगौआ जोङो बेखौ 1 इन्सिबो सोरबा इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो हगारनाय जानाय नङा बियो रायजोनिखा मोननै रायजोनियाव दा बियो जानांगौ दा बेखिनि जोंनि बुंनांगौआ बिथांमोननि सायाव जोङो राहा लागोन जिनाखि बेखौ नारा नाथाय जुदि नाजाबाय थायोबा अफिसियेलि हिसाबै मण्डला जुदि नाजायोबा मण्डलनि सायावबो जोङो आयेननि बेबस्था लागोन आरो जायफोर एप्लाइ खालामदों बिथांमोन जुदि जों रायजोजों खुनु रायलायखानायबो नङा दा मैया जोङो राजहुवा हिसाबै मोननै गामिजों मेल लिंदोंमोन बेयावबो जोङो न'खर हिसाबै जोङो खबरखौ होनाय जादोंमोन बेयावबो बिथांमोना फैयाखिसै दा फैनो थाखाय मोनसे सिद्धान्त लादों जोङो जुदि फैथाराबा मोनसे नटिस जों हरगोन सानथामनि गेजेराव बिसोर रिप्लाइखौ होनांगौ मा लुबैदों बेखौ होनांगौ जुदि बेखौ मानियाबा जोङो समाजारि बेबस्थाबो लागोन आयेननिबो बेबस्था लागोन बे जायफोर एप्लाइ खालामदों बिनि सायावबो आरो जाय मण्डल बिथाङा मदद खालामबाय थादों थाखा जानानै
बिनि सायावबो जों आयेननि बेबस्था लागोना बे खाथां जाबाय रायजो हिसाबै जों सासे सानैल' नङा इन्डिभिजुवेल नङा नोंथांमोना नायनो हागोन बाहाय महिलाफोरनिफ्रायबो ओंखारदों बोराय बुन्थु आरो दंबावोमोन माखासे खामानिनि थाखाय थांबोबाय नोंथांमोनहा बेखौ माबा खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोनहा निउस पर्टेल सालायग्रा इउटुबारफोर बिथांमोनहा नैबे लकेल माबायाव लकेसनाव फैया हलासिनो तदन्त खालामा हलासिनो नंखाय बाखाय गावसिनि लाबा लाब गरनैसो थाखा हाबनायनि थाखाय नंखाय बाखाय बिदिनो निउस पर्टेलाव हगारगासिनो दं खोथा बुंगासिनो दं बिनि थाखायबो जोङो मानहानि केस होनायनि बाध्य जागोन दा बेखिनिखौ जों मिथिबाय जों बिदिखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय बेखिनियानो सोरनि नामाव बानायनो नागिरदों बियो जाहैबाय जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरि मोननै गामिनि नामाव जोङो बेखौ प्रप'जाल बानायदों आरो बिनि नामावनो जागोन सोरबा इन्डिभिजुवेला बे खाथां बे जानो मोना सोर बे इन्डिभिजुवेलालाय इन्डिभिजुवेलनि मुङा जाहैबाय जों अफिसियेलाव तदन्त जों खोनादोंसोमोन नामखौ लाथ'नो बादोंमोन जोङो दा अफिसियेलाव जों नुबाय नुनायनि गेजेराव ओरैनो बेखौ आफादाव मेवाइ होननानै बुङो आरो बेखौ गामियाव माइन' होननानै बुङो दा आरो बिदा फंबायफ्रा सोर सोरनियाव दङ मथा-मथि साथाम दा गनक उदाय दा बेफोर जानो नाङा जोंनिनो बिदा फंबाय जों बिदिखौ लुबैयाखैमोन बेफोरखौ खालामबा समाजा मा जागोन समाजनि दा बेखिनियानो दिनैहाय नै दाख्लैनिफ्राय जिनाखि माने जोङो नैबे सिडली सार्केल अफिसनि जिनाखि माने मा होनो बेखौ मण्डल बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोबाय थादों जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि मोनसे हा एलटमेन्टनि थाखाय जों एप्लाइ खालामदोंमोन बे एप्लाइ खालामनायाव जोंनिखौ नाथ्रोद बायदिसिना रोखोमनि गाज्रि बिहेभ खालामबाय थादोंमोन आरो जोङो फिल्डआव लाबोदोंमोनबो बेखौ फिल्डआव लाबोनाय समाव बियो नायलांनाय टाइमाव बियो बारा गुरुत्त' होआ खालामदों बेबायदि खालामदोंमोन मानो होनना बुङोबा जोङो रां रुफा हरनो हायाखै रां रुफानि सायाव बांसिन सोनारो बिथाङा जाय खार'नाव जोंखौ नंखाय एलिगेसन लाबोनानै रायजोनि नङा बा सोरबा बिक्ति सोरबा एमएलएनि बाय बाहागिनि होननानै बुंदों बियो एमएलएनि बाय बाहागिबो नङा बे रायजोनि फंबाय उनिखौ दहाय बुंनाय बायदि फंबाय उनिया गावनि खामानि अनसुला बसुमतारीखौ जि माने नंखाय एलिगेसन लाबोदों गावनि बिक्तिनि थाखाय थाबायदों बा माबा एमएलएनि फंबाय होननानै नंखाय गावनि दायनिखौ बारग'नो नागिरदों थाखा जानानै दा बेखौ जों माब्लाबा मानिया नैबे हाया जाहैबाय जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो आंनि बैसोआ दा 37 बोसोर बैसो जानायनिफ्राय आं बेखौ लांदां रायजोनि कभाराव दंमोन बियो मोसौ फोथार बिदि फुजा होग्रा बेबायदिमोन ओमफ्राय नै जाय बिथाङा नैबे हाखौ लानानै एप्लाइ खालामदोंमोन प्रप'जाल फाथायदोंमोन बे बिथाङा खनसेल' नङा खननै जाबाय सिगाङाव जि माने आफादाव दंमोन बियो बे आफादनि मुं लानानै बेखौ एवजोबदोंमोन बेखौ जोंनो नांजोबगौ बेबायदि जादोंमोन बेयावबो जोङो रायजोनिफ्राय प्रटेस्ट खालामनानै जोङो बेखौ बादा होनानै दोनदोंमोन दा आरोबाव बेसेबा गोबाव गेप्स थानायनि उनाव नै दाख्लैसोबाव जोङो रायजोनिफ्राय जोङो थाबायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो बिथाङाबो अफिसियेलि प्रप'जाल बानायनानै नंखाय गावसिनि न' दं होननानै गावसिनि आन्दाराव होननानै बेखौ साथाम बिदा फंबायनि नामाव खालामदों बा एप्लाइ खालामदों दा बेखौ जों मिथिनानै जोङो मण्डलजों थरख' बिथरख'बो जादों बिथां सासे इन्डिभिजुवेल जिथुनाखि एप्लाइ खालामनाय बिनिखौल' बांसिन गोसो होयै माने कम्पिउटाराव आपल'ड खालामबाय आरो रायजोनिखौ नाथ्रोद बिदिनो अबेबा खनायाव दोनबाय थानाय जादों दा बेफोरनो जों बुंनांगौआ जोङो बेखौ 1 इन्सिबो सोरबा इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो हगारनाय जानाय नङा बियो रायजोनिखा मोननै रायजोनियाव दा बियो जानांगौ दा बेखिनि जोंनि बुंनांगौआ बिथांमोननि सायाव मा राहा लागोन बिथांमोननि सायाव जोङो राहा लागोन जिनाखि बेखौ नाथाय जुदि नाजाबाय थायोबा अफिसियेलि हिसाबै मण्डला जुदि नाजायोबा मण्डलनि सायावबो जोङो आयेननि बेबस्था लागोन आरो जायफोर एप्लाइ खालामदों बिथांमोन जुदि जों रायजोजों खुनु रायलायखानायबो नङा दा मैया जोङो राजुहुवा हिसाबै मोननै गामिजों मेल लिंदोंमोन बेयावबो जोङो न'खर हिसाबै जोङो खबरखौ होनाय जादोंमोन बेयावबो बिथांमोना फैयाखिसै दा फैनो थाखाय मोनसे सिद्धान्त लादों जोङो जुदि फैथाराबा मोनसे नटिस जों हरगोन सानथामनि गेजेराव बिसोर रिप्लाइखौ होनांगौ मा लुबैदों बेखौ होनांगौ जुदि बेखौ मानियाबा जोङो समाजारि बेबस्थाबो लागोन आयेननिबो बेबस्था लागोन बे जायफोर एप्लाइ खालामदों बिनि सायावबो आरो जाय मण्डल बिथाङा मदद खालामबाय थादों थाखा जानानै बिनि सायावबो जों आयेननि बेबस्था लागोना बे खाथां जाबाय रायजो हिसाबै जों सासे सानैल' नङा इन्डिभिजुवेल नङा नोंथांमोना नायनो हागोन बाहाय महिलाफोरनिफ्रायबो ओंखारदों बोराय बुन्थु आरो दंबावोमोन माखासे खामानिनि थाखाय थांबोबाय नोंथांमोनहा बेखौ माबा खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोनहा निउस पर्टेल सालायग्रा इउटुबारफोर बिथांमोनहा नैबे लकेसनाव फैया हलासिनो
तदन्त खालामालासिनो नंखाय बाखाय गावसिनि लाबा लाब गरनैसो थाखा हाबनायनि थाखाय नंखाय बाखाय बिदिनो निउस पर्टेलाव हगारगासिनो दं खोथा बुंगासिनो दं बिनि थाखायबो जोङो मानहानि केस होनायनि बाध्य जागोन दा बेखिनिखौ जों मिथिबाय जों बिदिखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय बेखिनियानो सोरनि नामाव बानायनो नागिरदों बियो जाहैबाय जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरि मोननै गामिनि नामाव जोङो बेखौ प्रप'जाल बानायदों आरो बिनि नामावनो जागोन सोरबा इन्डिभिजुवेला बे खाथां बे जानो मोना सोर बे इन्डिभिजुवेलालाय इन्डिभिजुवेलनि मुङा जाहैबाय जों अफिसियेलाव तदन्त जों खोनादोंसोमोन नामखौ लाथ'नो बादोंमोन जोङो दा अफिसियेलाव जों नुबाय नुनायनि गेजेराव ओरैनो बेखौ आफादाव मेवाइ होननानै बुङो आरो बेखौ गामियाव माइन' होननानै बुङो दा आरो बिदा फंबायफ्रा सोर सोरनियाव दङ मथा-मथि साथाम दा गनक उदाय दा रावनि गेजेरजों आंनि जिथुनाखि बेक्तिगत मोनसे आइडेन्टिटि बे आइडेन्टिटि आरो मानहानि लाबोनायनि मोनसे जे बिथाङा मिसलिडिं स्टेटमेन्टस आनकनस्टिटिउसनेल वार्डस बाहायनानै बिथाङा एलिगेसन लाबोबाय थादों दा बेनि फारसे आङो खुब दुखु मोननाय जादों मानोना बे हाखौ बिथाङा कयेकजन बेक्तिफ्रा लोगो नांनानै पार्सनेल बानायनानै लानो नागिरदों नैबेबादि माखासे उगुल थुगुल मिसलिडिं स्टेटमेन्टखौ होबोदलाबाय थादों नाथाय एक्सुवेल जे नोंथांमोनहाबो बेयाव सरजमिन तदन्त खालामफैनानै नायफैनानै नुबाय बे हाया जोङो बै दाजानानै होनाय कमिटि हिसाबै जोङो बेखौ नारानाथा जोङो रायजोनि नामाव बानायनो थाखाय बे दरनै गामिनि रायजोनि नामाव जों बेखौ एलटमेन्ट बानायनो थाखाय जोङो बेखौ प्रसेस्ता खालामबाय थादों दा बे हिसाबै जोङो मोनसे प्रप'जालबो बानायनाय जादोंमोन जोंहा गामियावनो थानाय जोंनि एमएलए आदा जयन्तनिफ्रायबो जोङो फरवार्डिं लानानै आरो फेरेंगा सारनिफ्रायबो जोङो माखासे लिरनाय फरवार्डिं लानानै जोङो आरो माखासे जे एप्लिकेसन आरो कर्ट एफिडेभिट जे एस पार अफिसियेल रिकुवारमेन्ट्स जे डकुमेन्ट्स नांगौ मोनसे हाखौ मोनसे सरकारि खास हाखौ जायनि दखलाव दं बेखौ एलटमेन्ट खालामनो थाखाय जे सरकारि नियम निथि बादियै पेपार कागज बिदों जों बेखौ गासैखौबो थिग थाक खालामनानै जोङो 9 थारिख खालि जोङो अफिसाव साबमिटबो हैनाय जादोंमोन सिडली सार्कोल अफिसाव दा खिन्थु जोंहा दुर्भाग्य भाबै जों बेयाव किसुमान जोंनिनो गामिनि सोमोन्दोआव जोंनिनो बिदा जायो जोंनिनो बिमायंफोरनि फिसालाफोर दा बिथांमोनहा नारानाथा पार्सनेल भाबै बेक्तिगत भाबै गावसोर बिदा फंबाय साथामनि नामाव हाखौ एलटमेन्ट बानायनो थाखाय दा मण्डल सारजों बिथांमोनहाबो माने नारानाथा सेस्ता बानायबाय थानायखौ जोङो जेब्ला जोंनि प्रप'जालखौ अफिसाव लानानै थांदोंमोन बे समाव जोङो नुहैदों दा साननो लुगैया बाथ्राया बेबो जाहैदों जे जोंनि राजुहुवा प्रप'जालखौ नारखे नारखे खालामनानै बै बेक्तिगत जायनाखि प्रप'जाल लानानै थांदों बेखौसो जोंनि मानगोनां बिथां मण्डलखौबो गुरुत्त होसिननाय बादि जों बेबायदि अनुभब खालामबाय थादों दा जेयानो जाया मानो जों लुगैदों जे बे हाया जोंनि रायजोनि दखलाव जिथु जों जन्म गैयैनिफ्रायनो जोंनि पुर्ब सिगांनिफ्रायनो जिथुनाखि जोंनि आजै आजौनि जुगनिफ्रायनो बेखौ जों दखलाव दोनबोदों बे जोंनि राजुहुवा भाबैनो थानांगौ राजुहुवा भाबैनो जानांगौ आरो अफिसियेलि भाबैबो जाहाथे जों बेयाव जोंनि जिथुनाखि हा एलटमेन्टजों सोमोन्दो थानाय जोंनि गोजौ लेभेलनि अफिसार्स बिथांमोन बिसोरनिफ्रायबो जोङो हास्थायगोन जाहाथे बे बेलायाव हाखौ जाहाथे जों रायजोनि नामाव मोननो हायो मानोना बे हाजों गासिबो जोंनि राजुहुवा भाबै नोंथांमोना नुदों दिनै गासिबो लोब लोब ओंखारबोदों बे हाखौ जोङो जोंनि फिसौ फिथाइनि थाखाय जों बासायनानै दोनलांनांगोन होननानै मानोना मानसिनि संख्या बांदों नाथाय हानि संख्या खमायनायनिफ्राय खमायलांदों ओरैनोब्लाबो नोंथांमोनहाबो नुदों जानो हागौ जे सिगाङाव जोंहा गोथैबारि हिसाबै लामानि फारसेथिंजाय जोंहा गोथैबारि हिसाबै जों बाहायबोबाय थादोंमोन राजुहुवा भाबै नाथाय बेखौबो जोंहा एसएसबि हेडक्वार्टार केम्प फैनाय लोगो लोगो बेखौबो जों खोमानानै लानांगौ जाहैबाय एसएसबि सिङाव थांबाय दा बेखायनो जोङो जिथुनाखि जोंहा ओरैथिंजाय दखल हा दंखायोखा बेहाय जोङो खरलबसेखौ दा राजुहुवा भाबै जों गोथैबारि बानायगासिनो दं दा नैबे जिथुनाखि जे हाखौ लानानै बेले बेजे जाबाय थादों जों बेखौ गोदोनिफ्रायनो जों जन्म गैयैनिफ्रायनो जिथु जोंहा बेयाव गारजा फुजा हामबाय फुजा बायदिसिना जोंनि समाजनि एक्टिभिटिसफोरखौ जों बेयाव खुंबोबाय थादों बानायबोबाय थादों
दा बे हिसाबै जों बेखौ सोरबा बेक्तिनि थाखाय जों बेखौ रायजो हिसाबै हगारनो हाया। बे हाखौ लानानै गासिबो जोंनि दरनै गामिनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि गामिनि साफ्रोमबो बेक्तिनि इमसन्स आरो सेन्टिमेन्ट्स बेजों जरित जानानै दङ, बेजों सिथाबफानानै दङ। दा बयबो हंकित जादों, बयबो गिख्रंथाव जादों जे जेब्ला जोङो मानसिया जोबथा हां बोखांनायनि उनाव जों पार्मानेन्ट उन्दुहैगोन जायगायानो जाहैबाय जोंनि गोथैसालि, जेराव जोंनि आत्माया सिरस्तायनि थाखाय थाहैगोन, जेराव जों पार्मानेन्ट रेस्ट लाहैगोन। बे हाखौ जुदि जोङो थिग थाक खालामनानै गालांनो हायाब्ला अब्लालाय जों समाजाव थांनानै थानानै माथो मुल्य थाबावो। दा बेखौनो बयबो गिख्रंनाय मोनदों, बयबो हंकित जादों, बयबो असुराक्षित मोनदों। दा बेखायनो जोङो नोंथांमोन मिडिया पार्सन्सफोरखौबो स्पटआव फैनानै जिथु बेखौ सरजमिन तदन्त बानायफैदों, जोङो खोब गोजोननाय मोनदों रायजोनि जानानै। आरो आं बे हा एलटमेन्ट कमिटिनि जानानै जिथुनाखि जोंखौ अफिसियेलि माखासे खामानिफोरखौ सालायलांनो थाखाय कमिटि दाजानानै होनाय, बे कमिटिनि जानानैब्लाबो आङो नोंथांमोनखौ गोजोननाय जासिदों। दा नैबे आंनि एलिगेसन्सनि फारसे आं एसे फैबावनो गोसो जादों। दा आर्टिकोल 21 अफ इण्डियान कनस्टिटिउसननि बायदिब्ला साफ्रोमबो बेक्तिनो इण्डियान कनस्टिटिउसना मोनसे कनस्टिटिउसनेल गेरेन्टि एबा राइट होदों जे राइट टु लिभ उइथ डिगनिटि। दा जाय बिथां जोंनि सिडली सार्कोलनि लाट मण्डल बिथां जर्ज हाज'वारि बिथाङा जिथुनाखि मोनसे फल्स एलिगेसन आंनि सायाव लाबोदों, दा बिथाङा आंनि निजे बेक्तिगत आइडेन्टिटिनि सायाव एबा आंनि मोनसे मान सन्माननि सायाव जोबोदथार गिदिर आघात बिथाङा लाबोदों। मानो होनब्ला आं दहायनो बुंखादों, आं सासे सादारन सुबुं, आं आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव आरो बिटिसि गभर्नमेन्टनि आन्दाराव फिसा मोनसे साख्रि मावसाबनानै आं दङ। आं जेब्लायबो समाजजों गोरोबनानै, रायजोजों गोरोबनानै थाबोनाय सुबुं, फिसा फिसौ समाजनि हाबा मावनानै मोजां मोनग्रा एबा गोजोननाय लानो हाग्रा सुबुं। दा बिथांखौ आङो सानदोंमोन जे मानहानि गुसुर होनो थाखायबो आङो सिन्थाधारा खालामबाय थादोंमोन, खिन्थु आं सानदों मानसि हिसाबै भुल जायो आरो बे भुलखौ क्षेमा होलायनायानो मानसिनि देरसिन धर्म। बे हिसाबै आं सानदों बिथाङाबो जिथु सासे गभर्नमेन्ट एमप्लय, हयथ' आं केसफोर होयोब्ला बिथांनि सार्भिस लाइफआवबो माबा मोनसे उसुबिदा प्रब्लेमफोर फैगोन नामा, बिनि थाखायनो आङो बिथांनि फारसे जिथु आं दुखुजों आङो सानदोंमोनब्लाबो आङो बे डिसिसनखौ आङो ड्रप दोन्थ'दों। आरो माखासे ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफोर जाय बिथांमोनहाबो सरजमिन तदन्त खालामफैयालासे, ग्राउन्ड रियेलिटिखौ जेबो बुजियालासे, जेबो मिथिनानै लानो सेस्था बानायालासे बाहेरा थानानै सोरजोंबा मिसलिड खालामजानानै, मिसगाइड खालामजानानै बिथांमोनहाबो जे मोनसे फल्स रिउमार एबा रायजो राजाफोरखौ मोनसे गावजों गाव उगुल थुगुल एबा मोनसे कनफ्लिक्टिं सिटुएसन जे बिथांमोना सृष्टि खालामनो नारा नाथा सेस्था खालामबाय थादों, बिथांमोननि सायावबो जोङो हयथ' बेबायदि उगुल थुगुल भुल बुजाबुजि गावसिनि मिसलिडिं एक्टिभिटिसफोरजों जुदि खालामबाय थायोब्ला हयथ' जोङो माखासे नैबे ससियेल मिडिया रुल्स एन्ड रेगुलेसन्स राइट जे दङ, बिनि आयेननि दहाय लानानै जों हयथ' गुसुरनि बेबस्थाबो जों राजहुवा भाबै खालामनांनो हागौ। दा बिथांमोनहा जुदि माबाफोर मिथिनो लुगैदोंब्ला, ग्राउन्ड रियेलिटिखौ बुजिनो लुगैदोंब्ला जोंनि रायजो राजाफोर दङ, बिथांमोना फै, मस्ट वेलकाम, 24/7 बिथांमोना फै, जोंनि गामिनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमफै, बेक्तिफोरखौ लोगो हमफै, ग्राउन्ड रियेलिटियाव मा जामारदों बेखौ मिथिनानै लाफै। बिनि उनाव गावसिनि जिथुनाखि स्टेटमेन्ट होनांगौ एबा गावसिनि जे निउस आइटेम बानायनांगौ बिथांमोनहा बानायथों। आं बेखौ गुरैयै रायजोनि जाबावनानै आङो अनुरद खालामहरनाय थाबाय एबा खर' गंलायनानै आखाइ खबजबनानै आङो बिथांमोननि फारसे रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो।
नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।